12,000 मालाय देहा मोदोम फानो बेसोरासो दाबो निमाहाबो मोनो बेखौ इमिडियेट बे गथ'खौ हमनांगौ आरो बेखौ पानिशमेन्ट होनांगौ आरो बे गानखौ इउट्युबनिफ्राय बेखौ डिलीट खालामनांगौ होनना सानो लोदैबादि रेप खना जावनो हाय हेल' लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ बे भिडिअखौ सोरनिबा इउट्युब चेनेलफोरावहाय नङाब्ला फेसबुकफोरावहाय नुनो हागौ आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला आथिखालनि जुगावथ' गोबां थाब थाबनो भाइरेल जाग्रोखायो नालाय ओंखायनो जेनेबा गोबां नुनोबो हागौ आरोना लोगोफोर नोंथांमोना जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोननो आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर थौदो होमब्लालाय लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानोसै आरोना आं आरो नोंथांमोननि सेरावहाय दायो बांद्राय गोबाव पेक बुखोबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेना होलांदोनो नोंथांमोना नायलांदो थ' लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निसय बुजि मोनख्लाबाय दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामनायनि सिगाङावनो मोननै भिडिअनि क्लिपनि रिल्सखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायलांनानै होग्रोनि नोंथांमोना गिबियावनो बे मोननै भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रो आरो नायनानै नोंथांमोना बुजिनानै लाग्रो आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअनि रिल्सखौ नायनानै जोंनि समाजनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय नोंथांमोना मा मेसेज होनो सानदों बेखौ फोरमायलांनो हागोन आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नोंथांमोना बै मोननै भिडिअनि रिल्सखौ नायलांग्रो आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांदो क्लाइमैक्स अभी बाकी 12,000 मालाय देहा मोदोम फानो बेसोरासो दाबो निमाहाबो मोनो नों दुइलाय लाना मा एसे दुगा सिख्लाफोरखौ नों सोरब बै मोननै रिल्सनि गेजेराव मोनसेयाथ' नोंथांमोना दाखालिनो मोनथिखाबायमोन जानो हागौ नङा होमबा बै मोनसेनिखौ आङो जितु हेपि बसुमतारी बिथाङा जे निग्र हौवा जों बेफोरबायदि रिल्सखौ होदोंमोन नालाय बिथांमोननि बे भिडिअखौ आं सिगाङावबो मोनसे होखांबाय आरो नेक्स्ट बिथाङा मैया सानसेनि सिगाङावहाय बे मोनसे रिल्सखौ होबावदोंमोन नालाय थ' लोगोफोर नोंथांमोना फिन खेबसे आरो बिथांमोननि बेफोरबायदि रिल्स होनायनि थाखायनो आं जेनेबा नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर थ' बेनो लोगोफोर जेनेबा जायबा नैबे आं बिथांनि रिल्सनि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जादों बिथाङाबो सानसे नङा सानसे नैबे आंनि भिडिअखौ निस्सय नुखागोन आरो नायखागोन आरोना लोगोफोर थ' आं बिथांनि सेरावबो जुदि बुंखायो आरो नोंथांमोननि सेरावबो आं बुङो आंनि फंनैसो बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनायाव जुदि आंनिफ्राय माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बा आं नोंथांमोनखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव आंनि फारसे जुदि गोरोन्थि जायोब्ला आं नोंथांमोननियावहाय गिबियावनो निमाहाखौ बिग्रोयो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं नोंथांमोननि सेरावहाय बा बैसोरबायदि जिथु जोंनि बर' हारिखौ बर' जाथिखौ नागारनानै गुबुन हौवाजों दि बेफोरबायदि खामानिखौ मावदों बा बेफोरबायदि रिल्सखौ खालामनानै बिथांमोना जोंनि दिनै ससियेल मिडियायाव हगारनानै भाइरेल जादों गोबां सुबुङानो मोजां नङा गाज्रि कमेन्ट्स होदों आरोना बेफोरनि सायावबो बुंगोन बा बै रिल्स भिडिअ बानायग्रानि सायावबो बुंगोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला दायो नोंथांमोना जे एसेबां समायना रमायना सासे महरखौ गारनानै जोंनि हारिनि जोंनि जाथिनि आखल आखुखौ गारनानै जोंनि बर' बिमानि उदैनिफ्राय नोंथाङा जोनोम जानानै दिनै गुबुन हौवाजों बा गुबुन जातिनि गुबुन माहारिनि मानसिजों दिनै ससियेल मिडियायाव बेफोरबायदि फैनानै बेफोरबायदि खामानिखौ मावनायनि सायाव जेनेबा आं मोजां नुहुराखै होननानै सानो आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदियानो जेनेबा जों दायो गोबां सुबुंफोरानो नोंथांमोना मिथिखायो दायो जोंनि बर' हारिफोरा बर' माहारिफोरा बर' समाजाव बेसेबांदि दावराव जागासिनो दङ एना एनि गावजों गाव एना एनि हारिनि एना एनि समाजनि एना एनि नङा होमबा लोगोफोर ओंखायनो आरो बेफोरनि गेजेरावबो जेनेबा नोंसोरबायदि जोंफोरबायदि जेनेबा लाइमोन मानसियानो जुदि लाइमोनफोरा मोजांब्लासो जोंनि फैबाय थानाय इयुन समाजा जोंनि इयुन जेनेरेसना इयुन जोलैया जौगालांबासो जोंनि फैबाय थानाय संसाराव मोजां जों लामाखौ मोनलांगोन मोजां जों आखुखौ मोनलांगोन होननानै गोबां सुबुंफोरानो फोथायो आरो बेफोरबायदि खामानिखौ मावनो थांगासिनो दङ आरोना लोगोफोर थेवब्लाबो जेनेबा ओरैबायदि एसेबां गोबां मानसिफ्रानो दिनै बेफोरबायदि गाज्रि लामायाव मावनो थांनायाव हमगासिनो दङ बा फोसाबलांनो सेस्था खालामगासिनो दङ थेवब्लाबो नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुजियाखै जोंनि दिनैनो गोबां लेखा गोरों मानसिफ्रानो जोंनि
बर' लाइमोन सेंग्राफ्रा गोलैसोनानै दङ बेफोरखौनो लाना आथिखालनि जुगावथ' नोंथांमोनाथ' मिथिखायो नङाब्ला आजिखालिनि जुगाव दानि जुगावथ' रावबो सुबुङानो बेफोरबायदि जाम्बा जाम्था फ्रायानो गैला नङा होमब्ला लोगोफोर बयबो गोबां सुबुङानो लेखा फरायनो रोंनाय बा लेखा फरायनाय BA MA ग्रेजुवेसन जानानै थानाय ओरैनो गोलैनानै थानाय मानसि दङ नङा होमब्ला लोगोफोर इसोरजोंनो बेफोरबायदि भिडिअ रिल्स बानाय नङा होमब्ला लोगोफोर जों जेबो साना जेबो बुङा आरोना थ' बेफोरबायदि जोंनि हारिखौ बा जोंनि जाथिखौ गारनानै गुबुन बेफोरबायदि मानसिजों बेफोरबायदि खुदुमलायनानै बेफोरबायदि रिल्स होलायबा बेफोरबायदि मोदोम सिथाबलायनानै बेफोरबायदि होयोब्ला माने आंल' नङा गोबां जोंनि बर' हारिनि बर' जाथिनि मानसिफ्रानो बेफोरबायदिखौ माने गोरबोआवहाय एसेब्लाबो दुखु मोनखागोन एसेबाबो एफेक्ट जाखागोन आरोना लोगोफोरा थ' जेनेबा नोंथांमोननि न'खरावनो सानना नाय जेनेबा नोंथांमोननि न'खरावनो जेनेबा गावनि हारिनिखौ गारनानै जुदि गुबुन बेफोरबायदि मानसिखौ थांनानै नायोब्ला नोंनिनो आइ आफा दङ आदा बाजै दङ बा फंबाय बिनानाव दङ बा जाथि भाइ बाहागि बंस' दङ नङा होमब्ला लोगोफोर बिथांमोनानो एसे जोंनि मानसिफोरखौ नुनानै बेफोरबायदि लाजिनो गोनां बायदियाव जाहैयो होननाय बायदि आरोना सानसे समावब्लाबो जेनेबा आं नोंथांमोननि सेरावहाय बुंहरो जेनेबा बेफोरबायदिखौ गारनानै जेनेबा नोंथांमोना दायो गुस्लायलांनो सोलों बा सोलायलांनो सोलों आरोना लोगोफोरा बेफोरबायदि खामानि मावनायाव जोंनि बर' हारिया जोंनि बर' जाथिया माब्लाबाबो खौसे जानाय नङा आरोना लोगोफोर एसेबां हुज्रिफ्राव बुङो एसेबां गाबख्राव बुङो जोंनि बर' हारिया खौसे जानांगोन जों बयबो गोरोबनानै थानांगोन अब्लासो जोंनि न'खरा जौगालांगोन जोंनि हारिया जोंनि माहारिया जौगालांगोन होननानै जों गोबां सुबुंफोरानो बुङो गोबां गेदेर गोलावफोरानो बुंबोबाय थादों बुंलांबाय थादों नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोनाथ' अलरेडि लेखा फरा गोरोंखा बुजिनो हाखानाय सुबुंखा जुदि नोंथांमोनानो गिदिर गोलाव मानसियानो जुदि बेफोरबायदि खामानिखौ मावोब्ला जोंफोरबायदि नेहाथ सुबुं जेबो रोङै लेखा रोङै फरा रोङै खामानि दामानि मावनो रोङै सुबुंफोरालाय आरो मा जाबावगोन होनब्ला बिदिब्ला नङा होमब्ला नोंसोरबायदि दिनै लेखा गोरों सुबुङानो समाजाव मोजां खामानिखौ जुदि हारिनि फारसे जाथिनि फारसे जुदि मोजां खामानिखौ मावलाङाबा जातिनि फारसे हारिनि फारसे जुदि हेंथा खामानिखौ जुदि मावलाङोबा बोरै जानांगौ संसारा नङा होमब्ला लोगोफोर होनना सानो बिगा 12,000 मालाय देहा मोदोम फानो बेसोरासो दाबो निमाहाबो मोनो आरो नोंथांमोनाथ' बे नेक्स्ट भिडिअखौथ' नुखाबाय नङा होमब्ला नेक्स्ट बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय बा दिन्थिलांगोन होननानै सानदों आरोना लोगोफोर बे मिउजिक भिडिअआहाय दाखालि सप्तासे आगोलावहाय रिलिज जादोंमोन आरोना लोगोफोर थ' आं बांद्राय बायदिखौ बुंनो थांनायासो अलरेडि नोंथांमोनाथ' गोबां सुबुङानो नुखाबाय जानो हागौ दायो गोबां सुबुङानो बिनि बिखय बुंदोंबो आरो बुंबोगासिनोबो दङ नङा होमब्ला लोगोफोर थ' बिनि गेजेरावनो आंबो दिनै नोंथांमोननि सेरावहाय बुंनो सानबाय आरोना लोगोफोर बे मिउजिक भिडिअ'आव ओरैबायदि माने गावनि अलरेडि गासै हिन्जाव आरो हौवा माहारिनाव जिथु बुंथावथारै अंग थानाय बेफोरबायदिनि सोमोन्दोखौ लानानै बा बेफोरबायदिनि रावखौ लानानै बिथांमोना मिउजिक भिडिअ लानाया मोनसे जोंनि हारिनि थाखाय समाजनि थाखाय मोनसे जोंनि फिल्म इन्डास्ट्रि बिथांमोननि थाखायबो मोनसे इफेक्ट गोलैयो होननानै बुङो आरोना जोंनि कालसारनि लाइनखौबो बिथांमोना माने गुबुंले खालामनो थांदों होननाय बायदि मोनसे लामायाव गोलैयो आरोना लोगोफोर थ' बिथांनि बेफोरबायदि मिउजिक भिडिअखौ लानानै नैबे बिथां जन ब्रादाराहाय गावनि खुगाजोंनो फोरमायलांदों आरोना माबायदि खालामनांगौ मा खालामनाङा बिथाङा जन ब्रादारा जोंनि दायो दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै बिथाङा मोननैसो बाथ्राखौ बुंफेरदों बा बिथांमोननि बेफोरबायदि मिउजिक भिडिअ बा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदि गोदान जुदि जाखांफुनाय मानसिया जुदि बेफोरबायदि खालामोब्ला बिथांमोना एसे साबधानै नायनांगौ होननानै बिथां जोंनि दायो एबसु बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथां जन ब्रादारा खावलायलांदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना बिथां जन ब्रादारा माबायदि बाथ्राजों बुंलांदों बा फोरमायलांदों नोंथांमोना बेनि भिडिअखौ नायलाङो आरोना बिनि खुगानिफ्रायनो आरोना थ' दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो आरोना लोगोफोर आं दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों थारमाने बे जाहैबाय थारमाने मोनसे लासिंसिं मोनसे भिडिअ दिनै जोंनि बर' मोनसे गान ओंखारदों बेवहाय थारमाने बेखौ आङो दहाय खोनानानै ओरैबायदि माने गावखौनो मारैबा लाजिनाय मोननानै माने मा बुंबावनो माने बर' रेप सं माने बे बुस्थुखौ आंनाव दुनियानि मेसेन्जाराव हरगासिनो आं सानदों मा गान मा नङा होननानै आं सानबाय थादोंमोन लास्टाव नायनानै ओरैबायदि लासिं सिं आं माने मा बुंबावनो सिगां नोंथांमोना माबाखौ
भिडिअखौ नोंसोरो नायनानै ला भिडिअखौ खोनासंनानै ला दा नोंथांमोना नुबाय दाना भिडिअखौ माने ओरैबादि लासिं सिं थारमाने बे गानखौ दिनै सोरबा बिमा बिफायाबो नायनो हागौ फेसबुक सोरबा बिब' बिनानाव सोरबा बिबथै बिमायं गासिबो नायनो हागौ खिन्थु ओरैबादि लासिं सिं भिडिअ बियो दा माने बेफोरबादि मानसिखौ मा खालामथावथाव बेखायनो आङो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि आबसुखौ आं रिक्वेस्ट खालामो बेखौ इमिडियेट बे गथ'खौ हमनांगौ आरो बेखौ पानिशमेन्ट होनांगौ आरो बे गानखौ इउटुबनिफ्राय बेखौ डिलिट खालामनांगौ माने ओरैबादि लासिं सिं भिडिअ बियो माने जे बुस्थुखौ दिनै जोंनाव माने खुनु माने गावजों गाव लोगो दिगि थायोबाबो जों बाहायनो लाजियो बेबायदि बुस्थुखौ दिनै ससियेल मिडियायाव दिनै स्लें वर्ड जितु बाहायनाय आं आबसु दिनै दुलाराय फरायसा आफादखौ आं रिक्वेस्ट खालामो बेखौ इमिडियेट हमनांगौ पानिशमेन्ट होनांगौ आरो बेखौ इउटुबनिफ्राय बे भिडिअखौ डाउनलड मा होनोमोनलाय डिलिट खालामना होनांगौ लासिं सिं थेंक इउ स' माच नोंथांमोना बुंहर बेफोरबादि इयुनाव आरो बेबादि भिडिअ आरो दा ओंखारथों आरो बेबादि लाइ दाहोथों आरो लाइ होनोबो नाङा थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन जुदि नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ जुदि नायदोंब्ला निश्चय बुजि मोनखाबाय आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै अननानै नोंथांमोना बे भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिन आरो बुजि मोननानै नोंथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय बर' माहारिनि थाखाय बर' जातिनि थाखाय नोंथांमोना ससियेल मिडियायाव बा जोंनि सुबुंखौ जोंनि बर' माहारिखौ नोंथांमोना मा मेसेज होनो सानदों अननानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै होबाय आरो जोबनायनि सिगां आं नोंथांमोननि सेरावहाय मोननैसो बाथ्राखौ बुंनो सानो आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिउवार्सफोरनि थाखाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' निश्चय नंगौ आंनि भिडिअखौ नायो निश्चय आं नोंथांमोनखौ बेनि थाखाय आंनिफ्राय साबायखर बावहरो आरो नोंथांमोननि सेरावहाय आं मोनसेखौ खावलायनो लुबैयो आरोना ओरैबायदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो थारैनो सैथो आरो नायनानै किसुमाना गोबाङानो शेयारबो खालामो गोबाङानो मोजां साजेसनबो होलाङो गोबाङानो मोजां एडभाइस होलाङो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं बैसोरनि थाखायनो बुंनो लुबैदों जे जायफोरानोखि सुबुंफोरा गाज्रि सोदोब बाहायनानै मेसेजखौ खालामो बा कमेन्ट खालामो आं बिथांमोननि थाखाय आरोना लोगोफोर अननानै नोंथांमोना बै मोनसे लेंगुवेजखौ बा नोंनियावनो जा आंनियावनो जा बेफोरबायदियाव थानाय मोनसे अंग जायखौ जों बयनोबो सिगाङाव जों बुंफोरनो हाया रायथिनानै लानो हाया बेफोरबायदि अंगनि जों जुदि मुंखौ लानानै बेफोरबायदि मेसेज होनायफोरनि थाखाय आं एसे दुखु मोनदों आरोना लोगोफोर बेखौ गारनानै नोंथांमोना जेन मोजां जुदि कमेन्ट्स खालामोबा किसुमान आं दिनै जायनि थाखाय नैबे भिडिअखौ बानायदों निश्चय बिथाङाबो सानसेब्लाबो नैबेखौ भिडिअखौ नायगोन आरो बिनि सिङाव हाबनानै नायगोन दि बिथांमोना आंनि भिडिअखौ बिथांमोना बेफोरबायदि खालामनायाव मा कमेन्ट्स लिरना हरदों बा सोर सुबुङा बेफोरबायदि गाज्रि राव बाहायदों बा मोजां एडभाइस होदों बिथांमोनाबो जेनेबा जों बिथांमोनखौ खाथियाव लानानै बुंनो हायासै निश्चय जों बेफोरबायदि भिडिअनि थाखायनो बा नोंथांमोननि कमेन्टनि दारैनो बिथांनि मोनसे एडभाइस होनाया जेन बिथांमोननि गोसोफोरखौ बा सान्थौफोरखौ सोलायहोनो हायो आं बेखौ साननानै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे बाथ्राखौ खावलायदों आरोना लोगोफोरा अननानै नोंथांमोना जुदि बेफोरबायदि गाज्रि राव बाहायनायखौ बा गाज्रि मेसेजाव कमेन्ट्स खालामनायखौ नोंथांमोना प्लिज अननानै सोलायहरनांगौ अननानै नोंथांमोना मोजां बुंहर बेफोरबायदि खालामनांगौ बिथांखौ बेफोरबायदि बुंनांगौ बेफोरबायदि जा बा ओरैबायदि कन्टेन्ट लाबो ओरैबायदि बाथ्राखौ बुं ब्रादार बा आदा फंबाय सिस्टार नङाब्ला बेफोरबायदि बाथ्राखौ बुंहर अब्लानो नोंथांमोना आंबो नोंथांमोननि फारसे आंबो अननायखौ जासिहरगोन नोंथांमोना आंबो अननायखौ लागोन आरोना लोगोफोर थिग जेनेबा आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंनो थांला मानो होननानै बुङोब्ला आंनिख्रुइबो बांसिन नोंथांमोना बुजिनो हानाय साननो रोंनो हानाय गोरों सुबुंखा नङा होमबा लोगोफोर आरो जोबनायाव आं बांद्रायखौ बुंलासै नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबनायाव आरो बेल आइकनखौबो दाबायना होदो आरो नैफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय